गिबियावनो बयखौबो आंनि बड'लेण्ड जब एलार्ट इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाबाय। बे समावहाय नोंथांमोननिसिम दिनै मोनसे आं गोदान भेकेन्सिनि खौरां लानानै फैबावबाय। बेखौ नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नाय, लोगोसे आंनि बे इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब आरो नटिफिकेसन बेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे भिडिअ होनाय लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो भिडिअखौ मोननो हायो आरो नटिफिकेसनखौ मोनो। थ'दो बिदिब्ला जों भिडिअखौ सिगांजों आवगायलांदोनि। पस्टआ ओंखारदों बङाइगाव डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज, बङाइगावहाय ओंखारदों पस्टआ। एडभार्टाइजमेन्ट नाम्बारा नैबेयो। बेनि उनावहाय पस्टआ ओंखारदों गासै टेकनिकेल एसिस्टेन्ट, बेवहाय मोनसे सेलारिया जागोन 26,000, मान्थलि 4,000 कन्ट्रेक्चुवेल बेसिसाव। बेनिफ्राय 2 नम्बराव स्टेन'ग्राफार ग्रेड 3, बेयावबो पस्टआ मोनसे, सेलारिया जागोन 20,000। 3 नम्बराव ड्राइभार, बेयावबो पस्टआ मोनसे, सेलारिया जागोन 15,000। बेनि उनाव पियन, बेवहाय पस्टआ मोननै, सेलारिया जागोन 12,000, सासेयाव 12,000 करि मान्थलि। बेनि उनावहाय एलिजिबिलिटिया जाहैबाय टेकनिकेल एसिस्टेन्टनि थाखाय दा केन्डिडेट्स मास्ट बी ए ग्रेजुएट हल्डिं ए BCA डिग्री और इकुइवेलेन्ट डिग्री फ्रम ए रिकगनाइज्ड इउनिभार्सिटि। टेकनिकेल एसिस्टेन्टनि थाखाय एप्लाइ खालामनाय बिजाथिया ग्रेजुएट जानांगोन, लोगोसे BCA डिग्री थानाय जानांगोन। बेचेलर अफ कम्पिउटार एप्लिकेसन, बेवहाय डिग्री थानाय जानांगोन रिकगनाइज्ड इउनिभार्सिटिनिफ्राय। ओमफ्राय 2 नम्बराव जाहैबाय स्टेन'ग्राफार ग्रेड 3, स्टेन'ग्राफार ग्रेड 3। बिनि थाखाय केन्डिडेट्स मास्ट हेभ पास HSLC हायार सेकेन्डारि। बे पस्टनि थाखाय बिजाथिया हायार सेकेन्डारि पास जानाय जानांगोन। बेनि उनावहाय एन्ड मास्ट हेभ डिप्ल'मा इन इंलिश शर्ट हेन्ड with minimum 80 words per minute। स्टेन'ग्राफार ग्रेड 3 आव एप्लाइ खालामनाय बिजाथिया इंलिशजों शर्ट हेन्ड, गुसुङै लिरनाय, मिनिमाम 80 words per minute, से मिनिटाव 80 words लिरनो हानाय जानांगोन इंलिश शर्टआव। बेनिफ्राय 3 नम्बराव ड्राइभार, केन्डिडेट्स मास्ट हेभ पास क्लास 8। ड्राइभारनि थाखाय एप्लाइ खालामनाय बिजाथिया क्लास 8 पास जानांगोन, लोगोसे LMB ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन। Those who have passed हायार सेकेन्डारि हायार सेकेन्डारि पास जानायफोरा बेवहाय इनएलिजिबल जागोन, बेवहाय एलिजिबिलिटि जानाय नङा। बेनिफ्राय पियना जाहैबाय क्लास 8 पास जानाय जानांगोन। बिनि उनावहाय हायार सेकेन्डारि पास जायोब्ला बिथाङा इनएलिजिबिलिटि जागोन, बेवहाय एलिजिबिलिटि जानाय नङा। केन्डिडेट पसिं स्पेसियेल स्किल मे बी गिभेन प्रेफारेन्स। एप्लाइ खालामगिरि बिजाथिफोरा मोजाङै स्किल थानाय बिजाथिखौ प्रिफारेन्स होनाय जागोन। बिनि उनाव फैदो टार्म्स एन्ड कन्डिसनफोरखौ फोरमायना होनि। एप्लाइ खालामगिरि बिजाथिफोरा इन्डियानि नोगोरारि जानांगोन, इन्डियानि सिटिजेन जानांगोन, कनस्टिटिउसन अफ इन्डिया सिटिजेन जानांगोन। बेनि उनावहाय 2 नम्बराव जाहैबाय एक्सचेन्ज नाम्बार थानांगोन, एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बार थानांगोन। बेनि उनाव रेजिस्ट्रेसन नाम्बार एन्ड द रेजिस्ट्रेसन नाम्बार एलং हुइथ द डेट मास्ट बी मेनसन इन देयर एप्लिकेसन। एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नाम्बार थानांगोन। बेनि उनाव फैदो नायनोसै बैसोआ जानांगोन 18 निफ्राय 40 बोसोरनि गेजेराव। बेनि उनावहाय रिलेक्सेसनबो थाबावगोन। ब्रै नम्बराव दङमोन जोंहा इफ एनी कैंडिडेट इज फाउंड टू हैव suppressed his educational qualification or given wrong information।
एप्लाइ खालामगिरि बिजाथिमोना गावनि सोलोंथाइनि सार्टिफिकेटखौ जाहाथे गोरोन्थि इलिगेल बा बिथांखौ either time of applying for job or later on his candidate shall be stand reject without information. इलिगेल जायोब्ला बिथांनि बिजाथि बिलाइखौ केन्सेल खालामनाय जागोन। बेनि उनावहाय फैदो 6 नम्बराव जाहैबाय एडुकेशनल क्वालिफिकेशननि सर्टिफिकेट, एज सर्टिफिकेट, भेलिड कास्ट सर्टिफिकेट, एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन, ड्राइभिं लाइसेन्स फर द पोस्ट अफ ड्राइभारनि थाखाय एप्लाइ खालामगिरिफोरा ड्राइभिं लाइसेन्स होनांगोन। उनाव एक्सपिरियेन्स सर्टिफिकेट, केरेक्टार सर्टिफिकेट, बेनि उनाव एलं 3 कपिस गांथाम फट' होनांगोन। रिसेन्ट पासपर्ट साइज फट'ग्राफ दुइलि साइन बाय द केन्डिडेट्स इन द रिभार्स साइड। फट'आव साइन खालामनांगोन। should reach the office of the undersigned candidates who have passed हायर सेकेन्डारि पास जानाय बिजाथिफोरा ड्राइभार आरो पिउननि थाखाय एलिजिबिलिटि जानाय नङा। बिथांमोना हायर सेकेन्डारि पास जानाय बिथांमोना ड्राइभार आरो पिउननि थाखाय इनएलिजिबिलिटि जागोन। बेनि उनाव फैदो नैबे जाहैबाय एप्लिकेशन शेल मेनसन देयर मबाइल नाम्बार। एप्लाइ खालामगिरि बिजाथिया गावनि मबाइल नाम्बारखौहाय फर्माव होफानांगोन। बेनि उनावहाय आर'जलाइ बिलाइया पाब्लिश खालामनायनि 12 साननि गेजेराव अफिसावहाय सहैनांगोन। पाब्लिश खालामनायनि उननिफ्राय 12 साननि गेजेराव सहैनांगोन। Advertisement in the official website of the Bongaigaon District Judiciary. No application will be entertained after the last date. लास्ट डेटआ थांनायनि उनाव एप्लिकेशनफोरखौहाय एक्सेप्ट खालामनाय जानाय नङा, आजावनाय जानाय नङा। द एपइन्टिं अथरिटि शेल नट बी रेसपन्सिबल आन्डार एनि सार्कमस्टेन्सेस फर एनि पस्टेल डिले। आरो आर'जलाइ बिलाइखौहाय पस्टेलनि गेजेरजों हरनायनि उनाव लेटलि सहैयोब्ला बेखौहाय रिजेक्ट खालामनाय जागोन आरो बेनि दायनिगिरिया अफिस अथरिटिफोरा जानाय नङा बेखौबो फोरमायदों। बेनि उनावहाय the list of eligible candidates along with specific dates and skill tests and interview shall be uploaded. Eligible candidate फोरनि लिस्टखौहाय अफिशियेल वेबसाइट बंगाइगाव डिस्ट्रिक्ट जुडिशियारि इन डिउ कोर्स नैबेहाय होनाय जागोन। नो सेपारेटेड कल लेटार्स विल बी इशुड। गावबा गावनि थाखाय हारसिंनि थाखाय सेपारेटलि कल लेटार्स हरनाय जानाय नङा। अफिशियेल वेबसाइटआवनो नोंथांमोना नायनानै लानांगोन। The final selection for the post of technical assistant and office peon will be made on the basis of marks obtained by the candidates in interview, skill test, viva post only. Final selection खौहाय interview, skill test आरो viva post बेयाव मोननाय मार्कनि गेजेरजों मेरिट बेसिसआव सायख'नाय जागोन। बेनि उनावहाय दा Final selection for the post of driver will be made on the basis of the total marks obtained. ड्राइभारनिया बेबायदिनो फाइनाल सेलेक्शनखौ स्किल टेस्ट, ड्राइभिं टेस्ट, इन्टारभिउ, भाइभा भइसनि मार्कनि गेजेरजोंनो सिलेक्ट खालामनाय जागोन। इन्टारभिउ सेन्टार बङाइगाव डेट एन्ड भेन्यू विल बी इनफर्म इन द अफिसियेल वेबसाइट। इन्टारभिउनि डेट आरो जायगाखौहाय अफिसियेल वेबसाइटआवहाय फोरमायनो हागोन। बेनि उनावहाय इन्टारभिउ होगिरि बिजाथिफोरनि थाखाय टिएडिए थानाय नङा। स्किल टेस्ट आरो इन्टारभिउआव थांनो थाखाय टिएडिए होनाय नङा। Application received late or without proper supporting documents or unsigned or incomplete will be summarily rejected.
दैथायसहैनाय आर'जलाइ बिलाइखौहाय बिलाइ आरो डकुमेन्टसफोरा गैजोबै बिजाथिनि आर'ज बिलाइखौहाय रिजेक्ट खालामनाय जागोन। दा एप्लिकेसन शेल बी एड्रेस टू दा एप्लिकेसनखौ नैगौ दैथायहरनांगोन। एप्लिकेसनखौ नैबे 19 नम्बरनि डिस्ट्रिक्ट एन्ड सिजन जाज बङाइगाव बेवहाय दैथायहरनांगोन एबा गावनो थांनानै गावनो थांनानै गथायनो हागोन। नोंथांमोननो आं बे अफिसियेल वेबसाइटखौ आंनि थाम्बनेइलाव आंनि बे डिसक्रिपसनावहाय होनाय जागोन। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै बे वेबसाइटनि माबाखौहाय वेबसाइटआव हाबनानै डिटेल्सखौ लानो हागोन। गोजोन्थों।